मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ आं खावलायदों गतिके लिगेलि खामानिफोरखौ मावदों इल्लिगेल जायफोरा बिथांमोना जाहाथे लेन्ड राइट्स मोना बे स्टेपखौ बिथाङा लाथों आरो आं आसा फालियो बिथाङाबो गेजेर ससेयाव बुंदों जे जायफोरा इल्लिगेल बिसोरनो होआ किन्तु जायफोरा लिगेलि मोनो बिथांमोननो होगोन जोंहाबो बेहाय बुंनो गोनां गैया जुदि चैप्टार 10 नि प्रभिजन मथे जायफोरा लिगेलि जुदि हानि राइट्सखौ मोननो थाङोब्ला जोंहा बेहाय बुंनो गोनां जेबो गैया जों बुंदों मा इल्लिगेल एनक्रचारफोरखौ जाहाथे एनकारेज खालामा इल्लिगेल एनक्रचारफोरनो थाखाय जाहाथे लेन्ड राइट्सखौ होआ बेखौनो आं आपिल खालामो काउन्सिल गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जितु एसआरआ नैबे काउन्सिलाव गोहोम गोलैयो माने स्पेशल रिभिजनथ' स्टेट गभर्नमेन्टआ खालामगासिनो आरो स्पेशल रिभिजनखौ नांगौ जायो बे टाइम टु रिभिउ जाबाय थायो भटार लिस्टआ गतिके जितु स्पेशल रिभिजन बे जानायाव आं सानो मा बे मोजांसो जोंनि थाखाय जोंनि बे थागिबि मानसिफोरनि थाखाय मोजां गतिके जानो होनो नांगौ स्पेशल रिभिजन जानांगौ हाग्रामा महिलारिया थारमाने एसआरआव जोंनि एफेक्ट जाया जों खालामनो होआ होननानै बुंदों बे माबायदि जानो जब माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जितु कन्स्टिटिउसन बे कन्स्टिटिउसनखौथ' जों गासैबो जों एक्सेप्ट खालामो जों मानिना लाथारनांगौ आरो बे इलेक्शन कमिशना जाबाय अट'नमास बडि आरो बे जितु स्पेशल रिभिजन जागासिनो बे इलेक्शन कमिशनासो खालामो थ' बेखौ नेचारेलि बे जानांगौ जाब्ला जोंनि थागिबि मानसिफ्रा रैखाथि मोनगोन आं बेखिनिखौनो बुंबाय काउन्सिला होबथाबानो जे एसआरआ जाया बेफोरबायदिबो खौरां गैया थारमाने कन्स्टिटिउसनेलिसो जादों बियो भारतनि संबिजित बायदियैसो बे खामानिखौ मावफुंदों आरो इलेक्शन कमिशना मोनसे अट'नमास बडि बेखौ इभेन स्टेट गभर्नमेन्ट बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो होबथानो हाया अट'नमास बडि दा बिथोरनि बाथ्राखौथ' जों मिथिस'वा जों जाबाय पलिटिकेल बडि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसननि मानसि बिथांमोना गाव गावनि इन्टारेस्टआव बाथ्राफोरखौ बुङो खिन्थु आं सानो मा स्पेशल रिभिजन जानांगौ आं बेखौनो संघनिफ्राय बुंबाय जोंनि ट्राइबेलनि एबा बर'फोरनि मेइन इस्युफोरखौ जों ज'यैनो नांबोबाय थादों सुफुंनो थाखाय जोंनि खायफा इस्युफोरखौ जोङो भइस रेज खालामबोबाय थादों हा हुनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआ प्रटेक्टेड नङा जितु फरेस्ट राइट एक्ट 2006 बेबो प्रपारलि इमप्लिमेन्ट जायाखै आरो आसामनि जा रिजार्भेसन पलिसि बेबो प्रपारलि इमप्लिमेन्ट जायैयाव मा जादों गोबां बेकलग दासिमबो फिलआप जायाखै ओंखायनो आं बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 58 दा डेलिगेट कनभेनसन बेवहाय खायफा थांखि लानांगौ आरो हा हुनि बेलायाव जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाखानाय जोंहा जिखिनि प्रभिजन दं बे प्रभिजनखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लक क्रिएट खालामनायनि आगोलनिफ्राय जायफोर दं बिथांमोनासो एलिजिबल हानि पाट्टा मोननाय नाथाय आफ्टार क्रिएशन जायफोरा हाबदों बिथांमोना एनक्रचार आरो बिसोर इलिगेलि एनक्रच खालामदों आरो बिसोरो हानि राइट्सखौ मोननो हाया नाथाय आं माने राजखान्थि हान्जाफोरखौ आङो एपिल खालामदों आरो स्पेसियेलि आं काउन्सिलखौ एपिल खालामदों जाहाथे बिटिसिनि हाखौ जानला मानलाहै फरेनारफोरनो बा एनक्रचारफोरनो जाहाथे पाट्टा होआ आरो बेखौ नोजोर होनानै मोजांहै जुदि खामानिफोरखौ मावलाङाब्ला जों बर' फिसाफ्रा जों जोबस्रांगोन ट्राइबेल माहारिया जोङो धंस जाजोबगोन खारन जोंहा हायानो जुदि थायाब्ला जोंहा मा थाबावगोन जों बबेयावहाय गसंनानै थागोन जोंनि रावखान्थि जोंनि थुनलाइ जोंनि हारिमुखौ जों बोरैहाय जों बासायना लाखिनो हागोन गतिके जोंनि जिखिनि राइट कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ प्रटेक्ट खालामनाया बयनिबो डिउटि बयनिबो दायित्व बे राजखान्थि हान्जायानो जा बे फरायसा आफादानो जा हारिमु आफादानो जा बा थुनलाइ आफादानो जा गासैहाबो डिउटि दङ बे डिउटिफोरखौ गासैबो मोजाङै मावलांथों होननानै आं आपिल खालामदों आरो जों ज'यै खामानिफोरखौ मावदों CC2A हिसाबै CC2आव जा जोङो मोन 26 अर्गेनाइजेसन्स बेखौ मा बुंगोन 26
22 अर्गानाइजेशनजों लोगो नांनानै जोंनि कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ जों प्रटेक्ट खालामनो थाखाय जों खामानि मावगासिनो आरो दा जोंनि सिगाङाव मोनसे गोबां माने गेदेर चेलेन्ज जे मोनद' हारिखौ मोनद' जायफोरा गोबां एडभान्स आरो पपुलास ग्रुप बिथांमोनखौ एसटि खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ माने जबरदस्त बिथांमोनखौ खालामनो नाजागासिनो आरो बिथांमोना जुदि एसटि स्टेटास मोनोब्ला जों जोबस्रांगोन जोंनि बर'फोरा जोंनि ट्राइबेलफोरा आसामाव जोङो ससियेलि पलिटिकेलि इडुकेसनेलि बा कालचारेलि जोङो जोबस्रांगोन आरो जोंहा पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन गैया जालांगोन गतिके बेखौ जेरैखिया जाया जोङो होबथानो हानांगोन आरो होबथानो थाखाय आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बे जख'न्थाय मेलाव आं गासैखौबो एपिल खालामदों गोख्रोंहै खायफा रिजलिउसन लाथों बिथांमोना गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जाहाथे दैथायहरनो हायो जाहाथे ट्राइबेलनि खहा जानाय खामानि जाहाथे कुनु सरकारानो जाहाथे मावा जों नुबाय दायो जिहेतु बिटिसि दायो एकर्डआ 10 फेब्रुवारि खालि बिथांमोना फैगोन बिदिनखालिनो जितु मोनबा गेरान्टि दङ बिसाब्लिस रिपर्टआव बिनिनो हा लेन्ड होनाय दा बेखौ बिथांमोना जुदि खालामोब्ला आं बेखौनो खावलायदों आं बिथां बिटिसिनि दा गोदानै चिफ माने देरहासार जानाय बा इलेक्टेड सय जनगोष्ठीनि जिथु खौरां बे स्टेट गभर्नमेन्टआ एसे पलिसि दङ बिथांमोननि हिडेन एजेन्डा खायफा दङ माने जिबौआबो थैथों लावथियाबो बायनो नाङाथों बेफोरबायदि मोनसे पलिसि लादों ग्रुप अफ मिनिस्टार्सनि जा रिकमेन्डेसन बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो दैथायहरबाय आरो जोंबो सर्टलि थांगोन मोनसे टिम जोंनि राइट्स आरो प्रिभिलेजखौ जोङो होबथानो थाखाय जोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जों लोगो हमहैगोन स्टेट्समेन बा हम मिनिस्ट्रि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रि रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बा नेशनेल कमिसन फर एसटि बिथांमोनखौ लोगो हमनानै जोंनि जा कनसालटेटिभ ग्रुपआ जोंनो साबमिट खालामनाय रिपर्ट बा रिकमेन्डेसन बे रिकमेन्डेसनखौ जोंबो साबमिट खालामहैगोन आरो जों अप'ज खालामगोन